दिनै नंगौ बारग' एनडिबिनि थाखाय मोनसे दुखु सान जोंनिनो सासे बारग' एनडिबि सानसे समनि जोंनि एनडिबिपिनि एसिस्टेन्ट पाब्लिक सेक्रेटारि आर दाउखा बिथांनि गुबै नामानो जाहैबाय दिपक रामसियारि बिथाङा गोबाव सम पेरालाइसिस जानानै गाज्रि अबस्थायाव दङमोन नाथाय दिनैनि नैबे 17 तारिख 2025 बे डेटआवहाय 12:30 समावहाय बिथाङा गावनि आंगो न'आवनो दिनै अबथिरायै दिनै मुंख्लं जालांबाय। दा दिनै बेखिनि मेसेजखौ जों मोननाय लगे लगे बारग' एनडिबिपि आरो गासैबो बारग' एनडिबिफ्रा दिनै बिथांनि बेखिनि जोबथा जिउ बावलांनायनि थाखाय जोङो बारग' एनडिबि जानानै जोबोद दुखु मोननाय जादों आरो लोगोसे जोङो बारग' एनडिबिनि जानानै बिथांनि जिउमाखौ अरायसम इसोरनि खाथियाव जाहाथे मोजां जायगा मोनहैथों बेखिनिखौ जोङो इसोरनाव आरज गाबदों। जोबोद दुखुनांथाव दिनै बिथाङा 4 बोसोरसोनि सिगां मोनसे पेरालाइसिस अबस्थायाव दंब्लाबो दिनै बे न'खराव मोजाङैनो सोलिबाय थादोंमोन आरो बेजों लोगोसे बिथाङा गावनि अनजालि बिसि आरो लोगोसे 2 फिसा हिन्जाव सासे आरो फिसा हौवा सासे मोजां फरायनाय लिरनायाव दिनै मोजां थासारियाव दङमोन। दिनै आरो बेखिनि अबस्थायावनो आरोबाव दिनै बिथाङा थैनानै थांबावबाय। दिनै आरो फिसाफोरनि माखासे लिरनाय आरो फरायनाय आरो न'खरनि माखासे थांनानै थानायनि थाखाय दिनै आरोबाव साननो गोनां। दिनै बिनि थाखायनो दिनै जोङो बिथांनि जानानै जोंनि साफ्रोमबो बारग' एनडिबि लिडारफोरखौहाय जोङो रिकुवेस्ट खालामदों जे बिथाङा दिनै अरायसमनि थाखाय बे बुहुमखौ नागारलांबाय। बिनि थाखायहाय बिथांनि जिहेथु जोबथा खामानियावहाय जों बयबो लैहोर लैहोर फैलायलायनानै बिथांनि सोलेरखौ जोङो बयबो सनमान होफैनांगौ, अनार होलायनांगौ। बेवहाय फ्लेक्सन बासायालासेनो बेवहाय उमुक तुमुकजों बासायालासेनो बिथांखौ जोङो मोजाङै बिदाय होनो थाखाय आं दिनैहाय नैबे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनै आङो खावलायदों आरो इयुनफ्राव दिनै बेखौनो जों बुंदों जोंनि माखासे लाइमोन सेंग्राफ्रा बा बारग' एनडिबिफ्रा गोबां बेबादिनो दिनैहाय अबथिरायै जिउ बावलांनांबाय। दिनै बेनि गेजेरावबो जों दिनै जेसेबां थांनानै थानाय एक्स एनडिबि बा बारग' दैदेनगिरि बा लिडार्सफ्राबो दिनैहाय नांगौ बायदि जोङो फुरुं खालामना होनो हायाखै। बेफोरनि थाखाय जोङो दिनैहाय जोबोद दुखु थादों। आरोबाव इयुनफ्राव जाहाथे जोंनि साफ्रोमबो सेंग्राफ्रा गावबागाव न'खर संसार दैदेनलांनो थाखाय जों बयबो कनसियास जायो, जानाय लोंनायनिफ्राय जाहाथे बयबो गावखौ बासायो। आं बेखिनिखौ दिनै नैबे दुखु समनि गेजेरजोंब्लाबो बिथां दिपक रामसियारि बा आर दाउखा बिथांनि बे मुंख्लं थैलांनाय नैबे सिथ्लानिफ्रायनो आं दिनै बे मेसेजखौ हरनो लुबैदों आरो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों आं खावलायबावगोन खेबसेबाव जाहाथे जोंनि साफ्रोमबो बारग' एनडिबिफ्रा बा खाथि खालानि दिपक रामसियारि बिथांखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा जाहाथे बिथांनि सह'खौ मान बावनो थाखाय बयबो जाहाथे मदद होफैयो। आरो लोगोसे जोंहा बर्तमान इउपिपिएल सरकार दङ, प्रमद बर' सार आरो गबिन्द बसुमतारी सारखौबो गुरै खावलायदों जोंनि नैबे सानसे समनि एक्स एनडिबि बा बारग' एनडिबिनि एसिस्टेन्ट पाब्लिक सेक्रेटारि हिसाबै दिनै गोबां नारा नाथा दिनैहाय हारिनि थाखाय नांबोदोंमोन। दिनै बेखिनि अबस्थायाव दिनै गाज्रि मोनसे जाथाय जाना थांबाय। बेनिखायनो आङो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बयखौबो बाव बाहागो लाफैनो थाखाय आङो गुरै खावलायहरनाय जाबाय। थेंक इउ।